खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबाव नोंथांखौ बरायबाय। बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ माजबाद बिया दुलाराय बाथौ गौथुम अदालगुरिनि गोथार मंगलबार साननि आरजनि हाबाफारियाव थरायना सोमश्री बर'खौ बरायनायजों लोगोसे गंसे लेडि साइकेलनि अनसुंथाइ होनाय जायो। बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गामियारि सुबुं आरो गामियारि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव थुलुंगा होनो थाखाय 73थि भारत उदांस्रि 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै जोलुर बादायलायनाय हाबाफारिया 6 आगस्टनिफ्राय जागायजेनबाय। बाक्सा जिल्ला बरमा हालामनि बेन्दोंआव थानाय कक्लाबारि सानजा सुपा गामिनि सुबुंफोरा उन्दै गथ'सानो ओंखाम दौनाय नखरजों लोगोसे गासै सा 150निबो बारा सुबुंफोरा उन्दै गथ'सानो ओंखाम दौनाय हाबाफारियाव बुद जानानै खिनाय गोबानाय खर' सानाय आरो लोमजानायजों दुखु खस्थ सहायनो गोनां जादों। क'क्राझाराव दाउब'बिलि बान्द कमिटिआ बान्द खोनाय खामानिखौ मावफुंदों। बाक्सानि उत्तरकुसियावबो 64 नं एसएसबिनि बी कम्पानि बानजायनायाव कारगिल विजय दिवसखौ फालिनाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। माजबाद बिया दुलाराय बाथौ गौथुम अदालगुरिनि गोथार मंगलबार साननि आरजनि हाबाफारियाव थरायना सोमश्री बर'खौ बरायनायजों लोगोसे गंसे लेडि साइकेल अनसुंथाइ होनाय जायो। मिथिनो मोननाय जादों दि सोमश्री बर'आ माजबाद कलेजाव एचएस फार्स्ट इयाराव फरायो। दुखुनांथाव खोथाया बेनोदि सोमश्री बर'हा आखाइ फारसे आरो आथिं थोंसे गैया। खौराङाव फोरमायहरनाय बादिब्ला सोमश्री बर'नि बे हालोदा जोनोमनिफ्रायनो फैफाखानाय। नखरनि हालोदाबो बारा मोजां नङा होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। थासारिजों भुगिनांनाय दुखु दाहाखौ नुनानै माजबाद बियाबा गंसे साइकेलनि अनसुंथाइजों एसे मदद होनो नाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय सोमश्रीया आथिखालाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो गामिनि मानसिफोरा सरकारखौ बिनि फरायनाय बायदिफोराव हेफाजाब खालामनो थाखाय बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों आसाम सरकारखौ फोरमायथि हरदों। बेनि अनगायैबो सोरबाफोर सोमश्री बर'नो हेफाजाब होनो लुगैदोंब्ला गाहायनि थङाव सोमश्री बर' बिथांखौ सुलाद लानो हागोन। सोमश्री बर'नि थङा जाबाय बिफा बिपुल बर', बिमा दिपाली बर', गामि 7 नं सनाजुली, हग्राजुली सनितपुर, जानबुं नं 9957668690। माजबाद उदालगुरिनिफ्राय दिनेश बसुमतारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गामियारि सुबुं आरो गामियारि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव थुलुंगा होनो थाखाय 73थि भारत उदांस्रि 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ थांनाय 6 आगस्ट इंखालारनिफ्रायनो जागायजेनो। बेखेवजेननाय हाबाफारिखौ जागायजेननो बाक्सा जिल्ला गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि दिगन्त बर' बिथाङा आलासि महरै बाहागो लायो। फारियै बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जोंसार रामसियारि आरो बरमा दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि बुद्ध बसुमतारी बिथांमोना थांनाय 6 आगस्टनिफ्राय 15 आगस्ट 2000 इं खालारसिम खुंजानाय जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जायो बर' खारुवा गेलेग्रा फोथार खारुवा बरमा बाक्सा BTAD आव। बरमानिफ्राय जोंसार रामसियारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला बरमा हालामनि बेन्दोंआव थानाय कक्लाबारि सानजा सुपा गामिनि सुबुंफोरा ओंखाम दौनाय नखरजों लोगोसे गासै सा 150 सुबुंफोरा ओंखाम दौनाय हाबाफारियाव बुद जानानै खिनाय गोबानाय खर' सानाय आरो लोमजानायजों दुखु खस्थ सहायनो नांदों। बाक्सा जिल्ला बरमा हालामनि बेन्दोंआव थानाय कक्लाबारि सानजा सुपा गामिनि सुबुंफोरा उन्दै गथ'सानो ओंखाम दौनाय नखरजों लोगोसे गासै सा 150निबो बारा सुबुंफोरा उन्दै गथ'सानो ओंखाम दौनाय हाबाफारियाव बुद जानानै खिनाय गोबानाय खर' सानाय आरो लोमजानायजों दुखु खस्थ सहायनो गोनां जादों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला बरमागुरि देहा फाहामसालियाव दाबसे गामिनिनो गासै सा 15निबो गोबां आदार बिस नांनाय सुबुंफोरखौ थिसननानै फाहामथाय होनाय जादों। गुबुन फारसेथिं डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल मुसलपुराव गासै सा 7 बर' बिस नांनाय सुबुंफोरखौ थिसननाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। जाथायखौ मिथिनो मोननाय बादिब्ला बिस नांनाय आदार जानायनि थाखाय बेबायदि जानो मोनो। दुखुनांथाव जाथायखौ हरखाबै मोनथिनानै बरमागुदि देहा फाहामसालियाव मोनाबिलिनि समाव खौरां लाहोयो बरमागुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जोंसार रामसियारि आरो लेङाइ आफादगिरि दुलार स्वर्गियारि बिथांमोना। लोगोसे बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोराबो खौरां लानो थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा बरमानिफ्राय दिलीप बर', बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मिथिंगा राजा बसुमतारी बिथांमोना।
क'क्राझाराव दाउब'बिलि बान्ध कमिटिया बान्दो खोनायनि खामानि मावफुंदों गाव हारसिङै। बावैसो थांनाय दैबानाजों थेर बेथेरै बायनाय बान्दोखौ सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनालाबासिनो मेरामति खालामनाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। फोथारनि गायखांनाय माइया रानखावजोबनायनि थाखाय आफादनिनो सोद्रोमाफोरा खौसे रां खांलायनानै खोथेनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बान्दोखौ बस्थायाव बाला सोनानै खोनाय जादों। बे बान्दोखौ क'क्राझार जिल्लानि दतमा आनसलिकनि सिङाव थानाय गोमोबिलि, मावरिया गामि, बाघमारा गामिनि आबादारिफोरा जथायै लोगो नांनानै खोनाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों फोसावगिरि सोमखोर ब्रह्म नेहाथारि, दाउब'बिलि बान्दो कमिटि। बाक्सानि उत्तरकुसियावबो 64 नं एसएसबिनि बी कम्पानिनि बानजायनायाव कारगिल विजय दिवसखौ फालिनाय जादों। थांनाय 25 जुलाइ खालाराव बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना सेराव थानाय उत्तरकुसिनि आमगुरियाव थानाय 64 BNSS बिनि बी कम्पानिया आमगुरि केम्पनिफ्राय जागायनानै उत्तरकुसि सकसिम हानजा सुरनायनि गेजेरजों कारगिल विजय दिवसखौ फालिनाय जायो। एरैहाय बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै एसएसबिनि जवानफोरा उत्तरकुसि सकआव सिबस्रांनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारिनि लेखा सकनि खना खनला गोग्लैना थानाय जाबोर जालाफोरखौ लोगोसे हाग्राफोरखौबो दानस्रांनानै साखोन खालामनाय जायो। बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।